गोथालायनानै पान्डासे हिने आं मानसुगो अरो सालकलमा जों चिनि दफानि बागै जों सभा खालायजा जों खरकसा ताय खरकसानो सिनिलाया खरकसानो ताय खरकसानो जों मुतु खालायलायनानै पगलायनि थांखा किन्तु चिनि लाइबुमानि मारि तो तंग थांगोना अ लाइबुमानि मारि न जों तावाइसा मुतु खालायनानै बागै न जों वानसुबलायसा जेहेतु आं एटिकेटनि एडभाइजार दङ दफानि बागै जों सेक्रिफाइस खायजा लांमारिखा आलमबो सब जाखा जों सालसाबो दा मालाय लैनायला चिनि अजामारावनो जों बरनो बरम दिमाया दा रिसा कांसा ततराव रिउ अकबनो वानसुबैनो जों दिनै आसोबजा नायथखाय मायाफानो मोजां द्रप खालायै जों दिनै अर पान्डा खाय बरम बरम दिखा थैखां गांजाखाय सबावो दिनै जों केबे खरचा ताय खरचा मालाय दा गोबां ना बर थैखांका दिनै सालो आं बरनो सेलुट याखारो दिनै पान्डा चाइना नागां सिकां जों बरनो बुसावै जतनि बरम कतरिवै जों 1 मिनिट सिरिं सिरिं खायै दिनैनि अ पान्डानि सिकांगो जों बरनो मुतु खालायो तामनि हिंगाखाय चिनि हा दफानि बागै बरक लांमारि थांखा अब सुदु एटिटिएटनि सिनिया हानि बागै दफानि बागै जारा सेक्रिफाइस खायजा जारा लांमारि थांखा जेल हाबै तंखा जेल बिसिंगो ताबुगो तंनाय मिया न जेलनि पेरुलो यगनाय सलेन कले आनो फुन खायो सार जोंथाय गुफुर यग सिनाय चिनि बागै खेनरो वानसु यादा आं साका नंनि बागै बो वानसु जागैने तंगो सामं तांजागै तंगो बेरेखाय जों नरनबो फियमनान बागै चाइतगै तंगो चिनि बियम थाय थासिंगो साइथांका ताखु गोबाङा बरक जेल बिसिंगो मुक्ति खालायजा सबजा अब दफा हानि बागै तंग ताबो 20 बोसोर 18 बोसोर जेल बिसिंगो हाबजा 3 सालो अ पान्डानि बिसिंखै आं बरनबो मुक्ति खालायो बरनबो आने हामजाकना खायरकना याफारो बरबो चिनि दफानि बागै न आलम बिसिंगो सबजा ताखुरो बुखुरो और गोबां मानसिनि सालसा अ दफानि बागै बरबो सिलाय रंखा बंनि लांमानो बरबो याफारि रिखा बुङा बफानो याकारै थांखा केबो मामुइ संगैसा रिखा केबो जोंनो पुलिसनि यागनि फियगनायनि बागै जोंनो लामा फुनुगै कटन देवै जोंनो फियग्रा हता तिनि साला चिनि बुकुक जों जतन नुबो आनि सेलुट दिउ बरना आनि जतनि बरम कत आं बरना याफार लाइबुमा सिजांनायनि काय सुदु सोलानि सिनिबायला गोबां मा त्रिपुरा हास्यआव बुरिरावबो सभा खालायनानै लाइबुमा दङ आबुना केबो राजनैतिक रं रिनाय कुमारी मधुति रूपश्री बरबो सभा खालायनानै बंनिबो लाइबुमा दङ आकथामारो दिनै दंथों ताबो बुसकांगो चिनि तामो उंनाय चिनि दफानि अति प्रासानि तामो उंनाय अबसेसे माचाब लायनाय दिनैनि जे पान्डा सुदु मालायनानै सिनिया दिनैनि अ पान्डा जों साब लायनानै बोथिखे साब जागनानै बोथिखे बुसकांगा आगो गायनानै तामो सामुं तांखाय जों साब जागनो अकगनो सालायना बागै जों दिनै मालाय मानखा अमति पान्डा बुसकांनि सालता बुंनाय जों वानसुबै दङ जों बुसकांगो एनएलएफपि एटिटिएफ जयेंटलि डिस्ट्रिक्ट वाइज जों खालायनानो जों सायख'नाय म चेंद्र चेंनासि सुरखायखौ चिनि मानथायनि सभा जों भारतनि संबिधाननि बिसिंखै बाहायखै तुबनानै जों जारा सोलोंजाक ट्रेनिं लिजाक सेक्रिफाइस खालायजाक जत बरम गोनां जत सेंग्रा सेंग्रा जो अर दङ मचिनि तावाइसा
सिलायबाया जों जोंनि मुभमेन्टनि बिथिंखै जोंनि मानसिनो चेक खालामनायनि बागै अमातेनो जों द्रपसि जों फुनुंनाय दफानो साबा हानजा दफानि बागै साबा सेक्रिफाइस हैका लांमारिखा जेल' साबा हाक्का अमा जों सालसा प्रुफ खालायनाय आबताय बिसि दिन लग्ला जों एनएलएफ एटीटीएफ पीएनबी ताय गोबां मथारन गैयै जों कथ्रा लायनानै बिसिंखै सालसा कायसा जों मास गेदेरिं खायदामानो गोसों सालजों नायजों राजनीति वा आं फाइका नुखा राजनीति कामो जिनिस साबोबाय कबलजाक और फाया नुख फाइका नरम नुख नान एक्टिविटी सिकम सा कायसा उसिकनि कक सावन आं छात्र रबाय मालायना हि थांमानिया आनि रामचंद्र गातनि कायसा सामनि बागै चिफ इंजिनियर बाय मालाय मानि परे हेल्थ डिपार्टमेंटनि डाइरेक्टर बाय मालायना हि थांमानि आनि एलाकानि कायसा थाना उद्बोधन खालायनानै कायसा आ नक बुंनि नांगिया आबनि एल सिनानानि बागै कायसा चिफ डाइरेक्टर बाय कक साइदिना हि थांमासै बुले आं प्राइवेट डिपार्टमेंट को डायरेक्टर नारो थांगासिनो थांगा बेखायनो आरो चिनि कलेज एनआईटी नि गोबां मा इथाइनि नि जत्त गोबां चारेर आनो मालायका नरो पासा जों स्कलारशिप माया नतुन तिखे 6 मास अचेरेर डायरेक्टर ऑफिस थांगो साक नांदे गया डायरेक्टर yang besang talari wo uklo kete samu tangi tong join tarik office asu gya क्या वो माल है ना नहीं बरोबर मिनिस्टर ने आरो थंका हिंजा काय तमो उसको लक्षित नहीं माल है ना हिंजा काय कोनो परमिशन जाए माल है ना परमिशन मिनारो माया आज द्वारा वो आग बरोना पगरिता आमी कैसे एसडीएम बाय मोहनपुरो बिजित तंगो पाई सारा 3 टावनो आं फाइनाय एनसीसी नि कैसे हेडक्वार्टर खवाइचो मुनिओ उंनाय अब एडीसी एलाकानि आं लैंड अलॉटमेंट कमिटी नि मोहनपुर सब डिविजन चेयरमैन खाना मीटिंग दं के आबन बरे थाई फिरका इनिशिएटिव नामानि परे राज्यपाल चीफ मिनिस्टर नि लग लगी अपॉइंटमेंट नावै मिया खाय रविवार संडे मिया प्रेस मीट मारिखा 15 जना देशारायनि एमआईएस अकाउंट एनआईपीओ बंद खायरिखा इनि खलक दिनानि को खलक जाहैजाखाय हाई कोर्ट केस सुनाय छात्र रंनि कोनो भुल करै जे नों रां बिसि दाय रहमान नों इसे भुलले बनखाय नों तांगै एक्शन नायनो छात्र नफोरबा नों एक्शन थाका आबुनि बागै बर साइमानखा अमनि बागै तिनि राज्यपाल फाइने 28 तारिख साइमाखा खाना सनि आं राज्यपाल बेतेसा मालायनो जाक आबा आलादा प्रसंग ताबो कक उपेन्द्र रिया साखौ बसायथांगा एनएलएफ नि दाबी एटीटीएफ नि दाबी आलादा बागै रिजेक्ट दं जॉइंट वर्किंग कमिटी वो एटीटीएफ एनएलएफ नि वो रिप्रेजेंटेटिव तंनाय प्रतिनिधि तंनाय आरो आलोचना नाय अल्फा 5000 कोटी मांखा स्टेट गवर्नमेंट 2000 कोटी दिखा केंद्र सरकार 3000 कोटी बरमा दिखा आबोना कारै 1,50,000 नि ताई बरो प्रोजेक्ट मानखा चिनि जे प्रोजेक्ट चिनि जे डिमांड जों सबमिट खायके एटीटीएफ बाय एनएलएफ अमबो जुदि प्रोजेक्ट सबमिट खायकाय 1 लाख कोटी नि बो ऊपर हुई मान तामो करि तो जत तो जों खोखलै सायाखौ अजामारा तिनि तो खोखलै सायाखौ सानानि बजु सालसा जरा थायनाय आफुरन जिफ्रा हास्तेनि लुकरक सायमानाय अनेक बरफ हिनमानो रंजित देव बर्मा ताबो टिप्रामथानि एमएलए किन्तु एमएलए नि सिगां आंनि खायसे बेकग्राउन्ड दंबाय अदफानि बागै आं दा मखाया आं दा चबा खालायजा आंनि बेकग्राउन्ड दंबाय अनेक लड़ाई
अनेक बय बाय ना सेले जागै बय बाय कटन खालाय जागै नर जागै उस्रु बय तिनि मुसिक जारा सत्य आं नरनो सानानि नायो आगामी दिन सुदो रंजित देव बर्मा सिनिया ओ दायस तंनाय गोबां मानो नर लोकनि लोक बायसंजाक प्रतिनिधि नरक नुगानो आबोनि बागै जों बुंनाय सदोजों लामावा सिनि चबा खायग्रा जत जागा चबा खालायनायनि बागै जों बरं जों ताबुनि सिनि तियार खाय तुबै दङ आबोनि बागैनो जों तियार मांनाय थानसा मातंनाय और जतन सेंक्राक जो ताङै जों थानसा तंनानै नां आबो जत अजमारनो सायथांका बर' आखायजाक बायसा साबना आखायजाक वहानसाय आखायजाया गोबां रिजनल पार्टी ना आखायजाक बायसा रिजनल पार्टी सरकारा थांखाखाय न किसा मिसा केलेंगारं लायखेन सिपनै थांगो ताब सु पर्यन्त रिजनल पार्टी तिब्रा हाबा गोबां नंखा जतन सिपनै थांगो गोबां बरफ साका गोबां बरफ कमेन्ट खायका आनि बासननि परेव आं प्रत्येकटा बरफनि कमेन्ट नाय साका ना सिलायतिने रंनो वाइसेरि नेखे बुतिं न बोले दफा हानि बागै लांमारिखा जेल साका लास ताबो सिलायतिने रंनो वाइसा जुदि जों संगै बरनो जुदि लुकुनि आदम स्लामै लुकु बायसंजाक आदम स्लामै आसुगनि उइनाय थाका एडमिनिस्ट्रेशनाव बाहाय उनो अकक किन्तु तिनि बरफ बुखाव वान सुगमानि सत्तायका तांगै रिजनल पार्टी रंनि चालक मानि गोरों तंमुं अजमारंनि तंरंनो नुगुइनो तिनि पिपरासा लुकुरंनि बुखाव अ वान सुगमानि थायका आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो जों सानान नांनाय ताङै आङो कक साका सिनि पिपरासा कुरिजना एमएलए दं खरकसाफानो दा अ छात्र रंनि बागै बुसायका आं नासिगि दं किन्तु तिनि आं बुसामानिबाय तिनि बंनि समस्या समाधान नोंथाङा प्रेस मिट मारिका राज्यपालनि आरो नोंगो तिनि जो आसिराम दियां कैंडिडेट माने अमरपुर जनरल सीट जिदि थायकाय ताय कैसा मुसा विधानसभा बाहर कम और कबांमा आसुक जाटंगो आगामी दिन आं नुंनानै मुसुंगो बरगनो दफानि बागै चबा साबखलाय सिलायबाय चबावबो गतिके खायफैका डेमोक्रेटिक वे तुइबो गतिके चबा खलायका आं बरंनि याक्तिखाय नुंनानै मुसुंगो सुदु आं सिनिया जों जतन माख्लायनाय आबुनि बागैनो ककाय बिसि रगलिया जों जे मानसिखाय तिनि चायाफानो हयतो तिनि पान्दाखाय तिनि किसा तुइ बुल थिनिफानो चायाफान तंमानो बुलफान तंमानो आंबो एंगेज सुंखा एंगेजनि बिसिं तुइखायै आंबो सायनांखा एकट तामुंनाय एकट जखन उंनानै इंखाखाय चुक्ति नांखा पुंखाखाय चिनि बर' राव हुरहुरुंलायखा मुंदा लायनानै आंबो कासे मुंदा दे दिबो कासे मुंदा दे गोबां जतन गोबां बर' सामुं तांनाय गोबां बर'नि मुं नं ककाजा अनेक बर' मुं दाइमानलिया जलिजेनायखौ अनेक बर' आनखाय तांनायाबो लिस्ट खालायलिया काबनाय दं अनेक बर' जराके पेकेज माननाय बर' बतावैसा मानना मुसुंगो आमति गोबां बर' निखौ दा जिंजालो आसे आंनो रंनो सानानै मुसुंगो आरो जे लिस्ट खायमाने आबो बायनो पाइथाय लिस्ट याखौ आबोनि परेबो लिस्ट दं तुले कारण ओ आरो से कुरुल इमप्लिमेंट मोचिनि एमएलए फान हाइसे जों एमएलए र 75 लाख टाका बसरिक मान आं बर' लिनाय बर' रिया आबो लिडार सर्टिफिकेट खायनाय बेखाय ओ जे आ जे रांटमानि
abono जों स्किम खालामै जारा लिस्ट फायाखौ बरनो बतिखाय दिनाय जों आबो एनएलएफटी एटिपी बासो जों सालाय जारा खब जायगाखौ बरनो खबनाय गोबां बर खब जायगाखौ थैनाय नुखंनि खब जायगाखौ जोंना लामा फुनुंनाय दै खानिनाय गोबां बर बिग्रा दं हासिगो तंनाय बिसेस कइरा बर्डार किनारो तंनाय बिसेस कइरा जोंना लामा पार खायनाय जोंना दै गुरनाय बरनि नंगनाय बात दं आमनो रंग सानानै मुसुंगु आमरो एटिपी नि लिडार्स नो रिक्वेस्ट खायनाय एनएलएफटी नि लिडार्स नो रिक्वेस्ट खायनाय जोंनि अपेकेस माने खायनाय बिसिंखै जों बरनि नंगो दावै बरनो गासै स्किम खालामै दिनानि बागै जों मा साइटाव गायनाय